जोंनि बर'नि गेजेराव फ्राय जेसेबांखि आफाद जोनोम जाया मानो फ्रायानो गावस्राबोजोबदों। दिनै एनडिएफबिखौनो नायदो, मोनब्रै फ्रेक्सनाव गावस्राबाय। एनएलएफबिखौनो नायदो, मोननै ग्रुपआवहाय गावस्राबाय। थांखिया एखेब्लाबो आलादा आलादा लामाजों थाबायनो लाबाय। मालाबा थांबाय थानाय लामायाव सौग्राव सौसि जाबोबाय। आरो दिनै एक्स एनडिएफबि आदामोनाबो मोननैयाव गावस्राबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि एन्ड एनादार वान इज एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन। दुलाराय बर' फरायसा आफादानो दंखायोमोन, नाथाय माखासे राजखान्थियारि बेले बेजेनि थाखाय BSU बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन दाबाय, बेबो डिभिजन जाबाय। फ्राय एक गट होनोबा BLT बिथांमोननि गेजेराव गावस्रानायखौ जों नुनो मोनाखै रायजो राजाफ्रा। स' दिनै बिनि सोमोन्दैनो सावरायगोन नोंथांमोनजों ससेब्लाबो। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो सेसन होनायाव नोंथां बयबो मोजां दं। फ्राय बांसिन बर'नि आफादफ्रानो दिनै गावस्रानाय डिभिजन जानायखौ नुनो मोनदों। What's the reason behind it? I think one of the most important reason for the division of Bodo organization is lack of mutual understanding. आं सानो, आं बेखौनो साननानै लायो आरो जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंआ आंखालनि थाखायनो जादों, नङा होमबा? दुलाराय बर' फरायसा आफादखौनो लादो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव मा कनस्टिटिउसननि आर्टिकेलफोर दं आं बेखौ बुंनो थाङाखै। आरो दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा कनस्टिटिउसननि जेनोखि रुल्स बेखौबो ब्रेक खालामाखै, आं बेखौ बुंनो थाङाखै। आं बुंनो थांनाया बेल'नो, बिथांमोना राजखान्थियारि माखासे बेले बेजेयाव एखमब्ला हाबसन हाब्र' जानानै दिनै बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बेयो जोनोम जानांगौ गैयामोन। मोनसे बिराद गिदिर जाथिनि सिनस्रि आफाद एबसु थाखानानै दिनै बनसुनि जोनोम जानांगौ गैयामोन। राजखान्थियारि उइंस मुं होनो हागौ, नाथाय मा खारनाव जोनोम जादों बेखौबो जोङो साननो गोनां बाथ्रा। बेफोरबायदिया मानो जादों? दिनै एनडिएफबि बिथांमोननि गेजेरावबो गावस्रालायनाय फैबाय सिगाङाव मोनब्रै गट। दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोननि गेजेरावबो गावस्रालायनाय फैबाय मोननै ग्रुप, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि एन्ड एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन एनएलएफबि बिथांमोनावबो गावस्रालायनाय फैबाय एमबाथा सारनि आरो आदा बख'नि ग्रुप। सानदोंना रायजो राजाफोर, जोंनि गेजेराव गावस्रानाया मानो फैबाय थायो? नोजोर होनो गोनाङा बेनो, जोंनि हारियावहाय आफादा जोनोम जायो मैखोम, नाथाय गावस्रानायाव समय नाङा। नाथाय दिनै मोनसेल' मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जादों होननायाव बिराद गोब्राब, नाथाय गावस्रानोबा टाइम नाङा। वाइ इट इज हेपेनिं एमंस आस? कुइसना बे। दा बेफोरनि एकुरेट सलुसना मा? बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों मा सानदों फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।